मोनसे जोबोरै गोजोनथाव आरो बाखनायथाव खौरां भारतनि बायजोआवबो समायना रमायनायै जोंसारदों बर'नि गाबगोनां दख'ना नंगौ बे खेबाव नेपाल हादराव बर'नि गाबगोनां दख'नाजों फेशन दिन्थिफुंदों नेपालनि काठमान्डुआव जानाय नैथि सिजननि मिस एन्ड मिसेस ग्लबेल इउनिभार्सेलाव बर'नि गाबगोनां दख'नाजों फेशन दिन्थिफुंनायखौ नुनो मोन्दों नाथाय हारिनि बेफोर सिनायथिखौ दिन्थिफुंनाय आरो जाफुंसारनाया रैसुमै बसुमतारीनि दैदेननाय आरो नाजानायाव एफ&एफ क्लथिं ब्रेन्डनि बिगुमा रैसुमै बसुमतारीया सासे फेशन डिजाइनार गसाइगावनि आइजो रैसुमै बसुमतारीखौ नेपालनि काठमान्डुआव जानाय मिस एन्ड मिसेस ग्लबेल इउनिभार्सेल श'आव बाहागो लानो हांख्रायहरनाय जादोंमोन बे लेखायै ग्लबेल इउनिभार्सेल श'आव थांनानै बर'नि सिनायथि दख'नाजों फेशन दिन्थिफुंना हारिया आरोबाव मिथिसार जाबावदों बिथाङा बेनि सिगांबो गोबां फेशन श'फ्राव गानग्रा जोमग्रा डिजाइनखौ डिजाइनिं खालामबोबाय होननानै मिथिनो मोन्दों नाथाय बे खेबाव बर' हारिनि दख'नाजों ग्लबेल इउनिभार्सेल श'आव फेशन दिन्थिफुंनो होनानै जाफुंसार जादों बिथां रैसुमै बसुमतारीया बिथाङा नेपालनि काठमान्डुआव जानाय मिस एन्ड मिसेस ग्लबेल इउनिभार्सेल श'आव बाहागो लानो खाबु मोननायखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गोजोननाय फोरमायहरदों। The designer of this amazing collection, President Raisulai Basumantari. सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन।